बे गथ'आबो सम जानायखौनो मोनथिनो रोंला। लेखाफोराथ' गैखाला खालि बेरायनाय मबाइलावल'सै। थानोहालाय अबाव थांनो ओंखारलायखो? बिफा जानानै फिसानि जेबो मोजांखौनो सानला। ओइ बिमा बारा लेक्सार दामारैदो आंखौ। फाननोनोथ' नायनो हायोना बे फिसा सासेखौ। नै बिमा हिनजावफ्रा न'खरनि माइनाव, हौवाफ्रा जाहैबाय हाग्रानि धन सम्पति खामायनानै लाबोनानै होफैग्रा। न'खराव मा जादों मा जायाखै नोंहा बांसिन मिथिगौ। बेनिखायनो बुंदों आं आइ रुफाखौ नोजोर होनांगौआ नोंनि बांसिन दायथ'। नै बिमा जोंना आइ रुफाया मालाय बायदि नंखाया। नोङो थाथ'दो, आहा होरलां माहाजोनाव एसे खामानि दङ। थां दा हासुआ लोंना फै। अखानायबाथाय लोंनाय जानाय फिसानि एसे मोजांखौनो सानला। दोन नोंनि खोथाफ्रा। दानि गथ'फ्रा एसेबो बुजिनो हाद्रायैबो नंखाला। मामि आंनो 5,000 रां नांगौ। मानो नांगौ? नांगौ आंनो। नों मिन्थिया नामा सिख्लाफ्रा माजों समायो? 3,000 दङ आंनियाव। नोमफाया आंनो रांखौनो होलाङाखै। र' लायनि आङो। बे 3,000 रांजोंल' बोरै थोनो मासथिनि। बे बिफायाबो न' राङा। फैया नांगौ साय आंनि फिसाजोखौ समनि गाज्रि फाखनाव दागबो हो। नायहर हनै बिबारा। माल होनबा बेफोरसो ब्रा। ओइ मेगन दासाखा। जुदि मेगन सायो नोंसिनि मेगन एख्ल' होजोबगोन आं। दे दुगा हायोबा रायलायसां। आरो सानथार गोनांफोरा बेलाय। मेडाम मानो नांगौ? नांगौ माने आं नोंखौ जोबोद मोथो मोजां मोनबाय। जुदि नों राजिब्ला आं नोंखौ हाबा खालामनो सानबायमोन। आं नोंखौ रानि बायदि दोनथारगोन। थिग दं बिदिब्ला। जुदि नों आंखौ मोजां मोनोबा नों आंनो 2,000 रां हरनो हागोन। मा एसे जाम्बा सेंग्रा नोंलाय? नै बे रुफाखौ मोननो लुबैदोंबा लंपेन्ट सिफियाव थानांगोन 1,000 रां। अब्लासो आंजों रायलाय सेंग्रा। फैसा लानानै फै आंजों रायलाय। नुबायनो मा होनलांखो? बेनो लायनो जोंनि मेगनखौ एख्ल'नो। हाय मेडाम। मा जाखो? जाखो माने बुङाब्लाबो जाया, बुंब्लाबो लाजिनाय मोनो। बुंदो। माबा मेडाम, बै देरहासारा अनेक गाज्रि आखुनि मानसिखाथ'। अनेक बरनाम दं बिहा। आं नोंखौ बिनानाव गोदै साननोसो खिथाबावबाय। बिराद सिख्लाफोरनि केलेंकारि बियो। केरेक्टारफ्राथ' लाजाबावखाया। मानसियालाय नायनो हेन्डसाम, खिन्थु जेबावथ' गरसे फैसा थाखाया। आरो बिहा बाजै लावदांनि दावदाव खावनाया केसानो दाबो जोबाखै। थांनायाथ' बियो बाजै लावदांगिनाव। गाज्रि मोनाब्ला बिनानाव गोदै साननानै फंसे खोथासो बुंगौमोन आंबो। बुंदो मा फंसेल', फंब्रै फंबाखौनो बुं। लाजिलायलाङोबोलां। दे थाब बुं, आं सम गैया। बुंनोसै। बुंदो। माहाबा बिनानाव, नों राजिब्ला आं नोंखौ फैगोन बोसोराव बेमफाथि दाम सानबायमोन आङो। थोद जाम्बा, बेखौनो थाब खोन्थानो हायासै। नोंथ' मिथिखासै आंखौ। आंजों रायलायनोबा मा थानांगौ? मिथिनायालाय मिथियोमोन मेम। फैसा।
फैसा बिदिब्ला नों आंनो 5,000 रां हरनो हागोन? हानायालाय हागौमोन दा आंनाव 20 रांल' दङ गाबोन होब्ला जाया होमबा? फैसा गैया नैबे रुफाखौ गोसोथोनो फैदों हगार लामाया। ओइ रब्रा बिदि नङाब्रा सना। हामदों साला सिख्ला फोथायग्रा दाना मोनबायना लखरा। जेखियानो जाया मानो आंबो ट्राइ खालामनासो गारगोन। आदै हायदे फाग्लिया बयबो जानांगौ बयबोसो जोंना गालांबाय। आदै हायदे आदै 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 बाबा आंनो मबाइल गोदान नांगौमोन। हाबाय मबाइलानो दंखायो आरो मानो मबाइल गोदानबाव? बे फुराना मबाइलखौ आंनो नांला बाबा दानि जुगाव बेफोरबायदिया सोलिबावो नामा? दे आइ आं गाबोनफोरनो बायना होनोसै। थेंक इउ बाबा। होथार बिनामानि हो खोनासं बिफा फिसा सासे ल'नानै दानजो गदाव दाव अनजाया। दे जाबाय बिमा आंनि आइ रुफाया बिदि नंखाया ओंखामा खुरैदो थां। माथो रुफा सनासो दिनै बिसोर गैयियावनो खामानिखौ मावथारनांसिगोन। र' फैथों। रुफा आं नोंजों फंसे खोथा रायज्लायगौमोन। मा रायलायनो दे माबार बुं आं टाउनाव थांनो ओंखारदों। माबालै मा माबालै था बुं जग्ल'। आं लाजिलाय लाङोबोलै। मा खोथा रायलायनो नागिरो था जाम्बा आं सम गैया। आं बेखौ बोरैबा फोथायनानै गावनि खालामना लानो हागोन। देरहा आरो मिथिसाराबो बे सासेखौनो मोजां मोनो। आंबो बेनि सेक्सि सोलेराव बादामालि बायदि बागथाबना थानो हानायमोनब्ला आइडिया आं मोनसे खामानि मावनांसिगोन। बिनि न'आव थांनानै बिनि बिफाजों रुफानि बागै सावरायनांगौ जाबाय। बेनि बिफाजों आं बोरैबा मोजां मोनजागोन बिनि खायदा बोरै खालामनांसिगोन। नांथारलालै आंनो बे फाग्ला बोरायनि फिसाजोखौ। राजासो माथो राजा र' साला नोंसो हैद जालालै थ'दो दसे साइडआव रायलायनोसै। माखौथो एथ'ग्राब दिरहाबलायनाय खारबामोन नोंहालाय? नोंलाय मा होनना खिन्थाबावनांगौ आंलाय? हाब मा खोन्थाजालायै बाथ्रालै बेयो आसोला माबा गिदिर दायसो मावना फैयाखैथ'। बेनोथ' जादोंलै। आदै राजा माबा खबरमोन? आदै बे नोंसिनि रुफाखौसो फंसे खोथा बुंनो फैदोंमोन आं। आदै खोथाया बेनो नोंसिनि बे रुफाखौ हारसिं हाला बेरायनो दाहो। आजिखालिनि दिनखौ आदैयाबोथ' एसे मिथिखागौ। आदै बुङाब्लाबो जाया रुफानि गाननाय ड्रेसखौ एसे खेल ला। देलाय मा बुंदोंमोनलाय खेबसे बुंफिनबावलाय। माबा आदै रुफानि गाननाय ड्रेसखौ एसे खेल ला। रुफानि गाननाय जोमनायनि सायाव नोंहा बुंनो मा मोन्थाय दं? ना नोंखौ नोमाया बिदिनो बुंनो फोरोंखादों? आं बिनि बिफाजों मोजां मोनजानायनि खोथासो बुंनो फैदोंमोन। आं दा मा बुंगोन? मा सानहाबखो
फिसाखौ मोनला मा आंनि फिसाजोनि सोलेरखौ लब जादों नामा मा जाम्बा आंनि फिसाखौ आङो मोस्रोम जेसि जेसि मोरला जेसि जेसि खांदों नोंहा मा दै गांदों र' नों बुं थाथ' ओइ साला गानजा आंनि फिसाजोनि गाननाय जोमनायनि सायाव बुंनो फैदों नों लेक्सार होनो फैदों ओइ साला खारना खारानलाय साला लेक्सार होनो फैदों बाव फाग्ला बिदि जाना फैदों आंखौल' मिनिदों ओमफ्राय बे मिथिसारनाथ' जोलै होग्रायानो गैलादां मा जामारदों बे नों फोथायनाय सिख्लाजों रुफाना मा नाम दालाय जोलै होग्रायाव जोना हरजायाखै मासें साहसग्रा सिख्लालै बिलाय जिखि जाला थांसै आराय ओइ बोखांदोब्रा मा खामानि मावब्ला रुफानि गोसोखौ मोननो हागोन खालि नांगौ बेनो फैसाल' फैसा नङाबानो रायराया आंबोथ' दाबो बिमा बिफानि अट'नो जागासिनो थाइसेबो खामायनो रोङाखै मा राहाजों आं बिनि गोसोखौ मोननो हागोन आइडिया Obligaसो एबाराव खनसे लास्ट एप्लाइ खालामफिनसैलै आसोल बेनो जाथोंसै नामा बेथ' देरासो ए नङा माथो बेथ' आबौ खान्दानि बोरमासो र' लाबोगोरदो बेथ' आबौ खान्दानि बोरमासोलै ए साला बोरमा सिखाव हनै देरहाया गैलालै बे देरहाया गेब्लेजोब्बाय बियो होद जेखि जादोला थ'दोलै सेसलै बियो आइदे आं मा खामानि मावफ्लांदोंलै गैला माथो गथा थथा जिजोब्बाय आइदे होलाबाय थादों फाग्लाफ्रा आइदे गामियावथ' बोरमा सिखावसो होनगासिगोन ओमफ्राय खावनानै फोरोंबाबो आंखौसो सन्देह खालामगासिगोन दाना मा राहा बिजनि बर' बाजारावसो मादै उनाव खारनानै थाहैसैलां जेब्ला आंनि फारसे गामियाव बुंसोलायनाया खम जायोबासो गामियाव फैफिनसैलां आंनानो गोरोन्थि जाखाबाय मालाय एसे मोजां बिबारनि बिदैखौ सोबनो नाजानानै बेफोरबायदि खामानि मावनाया बिमा बिफाखौसो असमान खालामनाय जाबाय सेंग्राफोर समनायफोर मानो मोनदा लुबाय फाग्लि जौ फाग्लानि फिसाजोआ नामजालाव जोना होनाया माथो दाबो सम सम साखांबाय थायोब्रा आरो राजा बिग्राबो दाबो फैया माहास्थिनि साला सान्दुं गोसायाव मानो मानि एफा गोबाव हा माथो जाखो थ'दो थांसै औ माबाफोर नायद्लाबायना फैसै हाबायाव हाब बे देरहा नङा होमबा बा आसोला गानफब जोमफबथार ओइ देरहा र'लाय हाब देरहा गानफब जोमफब आरो बेग बहा थांनो ओंखारदों आरो बावथो थांबावनो
साला बोरमा सिखाव मा बिहावजों खुदुम जानाय ओमफ्राय नोंहालाय जोलै गोमो जानाय मा दाबो साखाथाराखै नामा होद बेफोरखौ दा बुंसैब्रा फाग्ला सोरबा खोनाबा मा जानांगौ जाखो बारसेल' बिबारखौ मोननो लुबैनाया जों गासिनिबो गोरोन्थिखाना ओमफ्राय दालाय अबाव थांनो ओंखारलायखो बहा थांबावोब्रा गामियाव सावरायजानाया बारा जाबाय बेखायनो बिजनि बर' बाजारावसो सिरि थाथ'नोसैलां ओमफ्राय नोंल' हारसिं थांसै ए जों लोगो नंला आरो नोंनि सावरायजाखासिगोन जेराव माथो रागाबाव सैज्य खालामना थानो हानायानो मानसिनि देरसिन गुन लिदारहा आं फैफिनगोनब्रा साननैसोनि उनाव बे नंखाय सिख्लानि थाखायनो गावथा गावसै आरोना होद फाग्ला दा थांसै दसेनो न'आवनो जि जाबाय जोंनिनो गोरोन्थिखा थ' बिदिब्लालाय थुदो